गेजेर फरायसालि गाहाय फोरोंगिरिया रागा दिउ जोंबाय हा नोंनोलाय मानो ट्रेन्सफार नांगौ बे गेजेर ससेयावनो जुदिसो नोंनो ट्रेन्सफार हरो गाबोन जुदिसो नोङो लेखा फरायाबा माने स्कुलाव थाङाबा माने नोङो गेजेरावनो मा जागोन जाम्पा जानोसै होननानै बै सारा सानबाय उनाव बियो बुंबाय नङा आङो मा ट्रेन्सफार सार्टिफिकेट लानानै आङो सक्ति आसामाव एडमिसन लानो नागिरदों सारा थेवब्लाबो रागा जोंना बेनो ट्रेन्सफार सार्टिफिकेट हराखिसै उनावहाय मा खालामबाय ट्रेन्सफार सार्टिफिकेटखौ मोनाब्लाबो बियो सक्ति आसामाव थांना एडमिसन लाहैबाय बेसेबांबा गोबावनि उनावसो बै सक्ति आश्रमनि प्रिन्सिपाला हेड सारा मिथिबाय हेड सारा मिथिनायनि उनावहाय दतमा गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिखौ लोगो मोनबाय सानसेखालि लामायावहाय हाथाय जानो फैयो बिसोर दतमायाव अब्ला बेहाय लोगो मोननानै रायज्लायनायनि गेजेराव बुंबाय जे उपेना जोंनियाव एडमिसन लाहैबाय बिनि ट्रेन्सफार सार्टिफिकेटखौ नों हराखैनो बिनो अननानै हरदों बिनि होननायाव दतमा गेजेर फरायसालिनि गाहाय फोरोंग्रा सिगांग्रोबो बयनिबोसिम फरायसा साननि गाहाम हामलायनायखौ बावहरनाय थाबाय दिनै फरायसा सान 31 मार्च बे सानजों लोब्बा लाखिनानै राङापारा दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लादों बे हाबाफारियाव फरायसा आरो रायजोफोरजों सावरायनाय हाबाफारि बेहाय आं बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों बेयाव दिनै जों बेखौनो खावलायनो लायो बर' फरायसा बिथांमोनखौ गावनि बेसेन गोसा समखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेरैबायदि जेंनानि गेजेरजों सौसिनानै गावखौ जाफुंसार जानो हादोंमोन बर'नि बिफा बड'फा बिमुं मोननो हादोंमोन थिग बेबायदिनो बर' फरायसाफ्राबो फैबाय थानाय समाव गावनि जेंनाखौ सौसिनायनि गेजेरजों मोजांनिफ्राय मोजां जाफुंसारनो हागोन बेखौनो आं दिनै फरायसा सानावहाय मिजिंथिबाय जिहेतु फरायसाफोरखौ माबाफोर खावलायनो थागोन नामा फरायसा बिथांमोना गावनि फरायनांगौखौ सम बायदि फरायनानै गावनि सिलेबासफोरखौ नांगौ बायदि सिगांग्रो थाखो खथायाव जाखि फोरोङा माथो गावनि सिलेबासखौ गावनो बिजिरनायनि गेजेरजों गावनि खामानिखौ गाव सम बायदि मावलांबाय थायोबा साफ्रोमबो फरायसाया इयुनाव जाफुंसार जानो हायो बेखौ आङो बुंनाय थाबाय।